दे जिरायथ' बाबु राहुल माथो देरसोबाय औ मादै देरबायथ' र' नों देरथारो सानदों नामा देरबाय मालाबानो सेंग्रा गिदिर जाबाय मालायबा औहाय गथ'फोरा माला देरो फाथाखौनो मोना प्लं प्लं देरो थाब ओमफ्राय बाबु राहुल दा नोङो न'आवनो दंथ'योबा औ मादै न'आवनो दंथ'यो दाथ' देरि नङा देरबायबो साननैसोनि उनाव हाबा जानोबो जासिगोन मायबा मोनसे मावदो आरो ना नङा होमबा औ नंगौथ' र' आंबो बेखौनो बुंबाय थायो इन्टारभिउ होथाराखै होनबा नोङो बाबु होथ'वाखै र' एबारो होबानो जाबाय औ नानि ओजों फैलाय मा खालामदों नानियालाय नोंसोरनि थाखाय पक'रि सावगासिनो मालाय गथ'आनो बेसेबा मावथिथारसो दाखालि फैनायनिफ्रायनो खामानिखौनो मावगासिनो बेथो गथ'आ बिमाया न'आव खामानिखौनो मावनो मोना बे थाबाथाय लोखि फिसाहाय बेफोरो लोखिसो औ नङाबा खोनायाखै खोना गथ'आ नानि ओजों फैलाय बाबुआथ' फट'आव नुखादोंमोन खोना ना औ मादै नुदोंमोन दिनै मोगथाङावनो नुमारसिगोन दे औ आंखौ लिंनायमोन मादै आं खोनायाखैमोन औ रानि लिंदोंमोन थर' नै मादैमोनखौ माथो हो मादै सफैबाय औ रानि सफैबाय दे होमबालाय जिरायथ' ओरैनो खौरांफोरा मोजांबा मादै औ मोजांथ' दे नानि नोंनियालाय आंनियाबो मोजां दे मादै ओमफ्राय राहुला बेनो ना मा खौरां राहुल मोजां आं नोंनि फट'खौ नुदों नोङो आंनि फट'खौ नुदों ना औ नुदों खेबसे माबायसि गोदै सोंबाय थायोलै सिख्लायालाय थंगालि बंगालिनो माथो किउटथार नोंसोर सानैया रायज्लायनोबा रायज्लाय थौ जोंनिया लोगो जोंहा साहा फुदुंहैनि सानैबो थौ लोगो नोंसोर सानैबो रायज्लायबाय थाथ' दे दिनै बोथोरा गरमथार ना औ गरमथार आं जोबोद गरम मोनदों आं बाहेराव थांनि र' गरम मोनदों माथो फेन सोलिगासिनो लाइमोना फन हरदों खोना राहुल नोंनिया फन फैबाय थादों माथो औ मानोथ' रिसिभ खालामाखै रिसिभ खालाम माबानिसो खोनालै कम्पानिनिसो खोना आं जोबोद गरम मोनदोंलै आं बाहेराव थांनि र' आंखौ लाजिनासो बाहेराव थांबाय ना आंजों रायज्लायनो बानासो बाहेराव थांबाय बेलाय आंखौ फसायाखै नामाथाय दे फसायाखैबालाय आरो माथो बुंबावनो आं खिन्थु फसायदोंमोन राहुलखौ ना सोरबाफोर मोजां मोननायसो दं नामाथाय माथो फनबो फैबाय थादोंमोन रिसिभबो खालामाखै आरो फन फैनाय लोगो लोगो माथो बाहेराव थांबाय आंलाय एसे रायज्लायबावनो सानदोंमोन गथ'आ बेसेबा मावथि मारनो गियानिथारबो एकदम बुंखानाङा आरो एथो लोखि बिहामजो मोनमारगोनहाय आंहा औ आंनिया जुदि फिसाला थानायमोनबा आंनो बिहामजो लाखिगौमोन बेखौ दाबो जेबो नंला दे नोंनि बिहामजो जाहैबाबो जागोन आलासि जानो थांबाबो देनाङो मोजाङै जाहोहरगोन बे जोंफोरखौ देनां औ नंगौथ' र' गुबुन बिहामजो लाबबाथाय नोंसोरो ओंखाम मोनजानोबो हानाय ओंखाम मोनजायाबो जानो हानाय आजिखालि नुवाखै बिहामजोफोरा माबायदि बादुलि गोजा औहाय बिदिनो जुग आजिखालि बांसिनानो बादुलि गोजा बयबो नङा देनाय थेवब्लाबो बांसिनानो आरो बेफोरबायदि नानि नोंहालाय राहुलजों रायज्लायनो गारि मानो फैखो जोंफोर फुदुंगोन ना साहाखौ जोंफोर फुदुंगोन ना मानो फैखो माबा मादैमोन राहुला गरम मोनसोदोंनो बेनिखायनो बाहेरावसो ओंखारलांबाय बियो फेनानो दंखायो माखौ गरम मोननानै बाहेराव थांलाबायखो बेलाय मोनथिया आंखौबोथ' बारा गरम मोनाखैमोन नाथाय बियासो माखौबा एसेबां गरम मोनदोंबा मोनथिला आरो लाजिदों आरो बेलाय मोनथिया आंबोथ' बेखौनो सानदों लाजिदों खोना लाजिसै खोना बे साला सैमा गथ'आ एसेबां मोजाङै रायज्लायनो चान्स होबोबाय रायज्लायनो गारि मानो बायजोआव ओंखारलांदों बियो आरो मादैमोन राहुलनिया फनबो फैबाय थादोंमोन फन फैनायखायसो बाहेरायाव ओंखारलांदोंथाय आंनि सिगाङाव आरो गरम मोनदों होननानै ओंखारलांदों बे राहुलनिया मानो फन फैबाय थायो आंजों जफाबाबो फनानो फैबाय थायो फनानो गाबबाय थायो सोरबाफोरसो गोसथोखुमानाय दङ नामालै बिनालाय आं बे गथ'नि अनगा रावखौबो लाबोनो होआ रावखौबो बिहामजो बानाया मान लोखि बिहामजो भाग्यआवसो मोनदों आङो मावथिबो मावथि मान मावथि गियानिबो गिदिरफोरखौबो सनमान होनो रोंगौ दे मादैमोन नोंसोर जिरायहैथां आं
फुदुंगोन दे साहाखौ रायज्लायहैथां एसेबां गोबावनि उनाव लोगो मोनदों नोंसोरो आयौ आंनि लोखि बिहामजो आं मादैमोन थां जै थां रायज्लायहै एसे दे अब्लालाय नोङो फुदुंनो बालाय फुदुंगोन दे मादै दसेनो जागोन दे अब्लालाय नानि फुदुं आंनालाय माथो पक'रिया एसे बानायनो दंबावोलै दहाय मादैया लिंनानै आद्रा जाना थादों माथो आं बावनासो दंमोन सावनिर' दसेनो जागोन बे राहुलालाय माखौ एसेबां गरम मोनमारदों माथो बारा गरम नङा माने गरमालाय बाहेरावसो बांद्राय गरम सान्दुं दुंदों न'आवथ' फेन होखाना दोनखादों ना आंखौसो फसायाखैथाय आं आरो लोदोमारिरि हायथुथुना बेनिखायनो फसायाखैबो जानो हागौ मालायबा राहुला एसेबां समायना गोजौबो आं आरो हायथुथु मोदोम गिदिर आरो आंनि मोखाङाव माथो मोजाङै खेबसेबो नायनानै थायाखै आंसो नायदों आंखौ खिजानिबा फसायमाराखै खोनालै बियो बेनिखायनो आंजों रायज्लायनो गारै बाहेराव ओंखारलांदों गरम मोनदों होननानै आरो फनबोसो फैबाय दङमोन सोरनिबा फन फैबाय दङमोन ना मोजां मोननायसो दंमारोथाय दा सोर मोनथिनो राहुला मानो फन रिसिभ खालामाखै आंलाय सानबाय फाथिलाय बिसिनाय खबरखौ फार्स्ट राहुलनो होगोन होननानै बे मानो रिसिभ खालामाखै मानो बेफोरबायदि आंनि फनखौ मानो राहुला मालाबा रिसिभ खालामा खिन्थायाबो मोजाङै मेसेजबो रिप्लाय हरा अनलाइनबो गैया बिलाय माथो बुंदोंमोन फाथिलाय बिजिखांनायनि उनावनो आंनो फन हर होननानै नाथाय मानो रिसिभ खालामला दहायनिफ्रायनो हरगासिनो खेबसेथ' रिसिभ खालामनो हायो हेलौ राहुल मा खालामदों नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै आं नोंखौ दहायनिफ्रायनो फन हरगासिनो नों मानो रिसिभ खालामाखै आं गुड निउसखौ खिन्थानो थाखाय बेसेबा एक्साइटेड जागासिनोमोन नाथाय नों मानो खेबसेबो रिसिभ खालामा दहायनिफ्रायनो हरगासिनो खेबसेथ' रिसिभ खालामनो हायोना माबालै लायमोन आंखौ आइया गावनि लोगो लानायावसो लाबोदों आं फैगोन होनना सानाखैमोन होनबा नों आंखौ खेबसेथ' फन खालामनो हायोना बा खेबसेसो मेसेज हरबानो जायो आइ थाबाथाय हरनो हाया आङो आं दा बाहेरावसो ओंखारबोदों मिथिगौ ना फनसो रायज्लायबाय थादों आब'आ आंलाय खामानिसो मावबाय दं सानदोंमोन ओमफ्राय मा जाखो मा जानोखाय फाथिलाय बिसिबाय आरोहाय मोजां राहुल नोङो मोजां मोनमारदोंना जोंफोर फाथिलाय बिसिनायखौ औलै सना आं जोबोद खुसि आं नोंखौ गावनि बानायनो हासिगोन आंथ' सुनांथाना थानाय रखमसो मोनबाय थादोंमोन नाथाय दिनैसो गनाय रखम मोनबाय आंबो दिनैसो गोसोखौ स्रां मोनबाय नोंसोर फाथिलाय बिसिनायखै ओमफ्राय माथो खालामदों आं दोननोसै दे आंखौ अबावबा नुगोन आइया रलै दसे रायज्लायबाव बे लायमोन आब'आ लाजियोना लाजियाबा आयौ माबायसो जामारखो आं बेफोरबायदिखौ नायनो सुखुवालै राहुलखौ मोजां मोननायखायनोथ' बियो इसेबो केयार खालामला खोना अनजालु गुमैखौ मा खालामदों हा ओंखाम जालांगोन नामा औलै जालांगोन आं बासोदोंमोन दे ओंखाम जाबाबो थाब न'आव थां थाब रायज्लायनांगौ दा आइयासो हा नोङो बुंबानो जाबाय आरो एसेबां गरमाव थाबाय थाया थाब थांगोन होननानै बुंगोन र' दे होनबाना दोनथ'नोसै दे आं दोननोनो गोसो गैया नोंजों रायज्लायबाय थानोसो गोसो जाबाय दं उनाव रायज्लायनो हागोन दे सना आं दा बेलेगावसो दङ ना आंबोलाय दानो दोनथ'नो गोसो गैयामोन दे अब्लालाय थाब थांदो न'आव आं दा जेबो मावनो दांनोनो गोसो गैया जानो लोंनोबो गोसो गैया खालि नोंजोंल' रायज्लायबाय थानो गोसो नंगौ नामा सना नोंलाय नोङो आंबो नोंखौ गोसोखांबाय थायोब्रा सना नों आरो आंखौ गोसोखाङा सानो नामा ओमफ्राय नोंहालाय दा मा खालामदों राहुल आं सना होनायखौ खोनाबाय नामा इलियालाय नोङो गथ'जों रायज्लायनो गारै नोङो बेयावसो फन रायज्लायफैबाय थादों साला नोंसोरखौ रायज्लायथो होननानै सानबाय जोंफोरो नों आरो साला बेयाव रायज्लायनो गारै नोङो फन रायज्लायफैबाय थादों मानो आयै लोगोनि फन फैदोंमोन रायज्लायदोंथ' रायज्लायखांनायनि उनावसो आं फैदों रायज्लायदो रायज्लायनायानो 1 मिनिटबो जायाखै माथो नोंसिनिया आयै माखौथ' एसेबां गोबाव रायज्लायबाय थानांगौ आरो आं लाजियो सिख्ला मानसिफोरजों बेफोरबायदि रायज्लायबाय थानो नों सिख्ला मानसि लाजिनो सिख्ला मानसियासो लाजिनांगौ साला लोखि बायसि गथ'खौ नोङो फसायाखै ना मायो बुंनाय फसायदोंना फसायाखै नोंनि फसायनायानो जागोन दे आयै आंनि फसायनायखौलाय मानो नांगौ नंगौबोथ' आरो नोङो जुदि आंनि फसायनाय मथे हाबा खालामोबा नोंहा जिउआ बेसेबा मोजांसो जागोन मिथिबाय सुखि संसार आं माबा नोंनि थाखाय गाज्रि सिख्ला नायगोन नामा
नंगौ दे आयै नंगौ। नंगौ नङा मोनथिबाय हो फालतु नङा बेयाव नुवाखै बेसेबा मावथिखा गथ'आ आरो बेसेबा गियानिखाबो आरो गेदेर मानसिफोरखौबो सनमान होनो रोंगौ नङाबाथ' आजिखालिनि सिख्लाफोरा बांसिनानो बादुलि गोजा आरो गेदेर मानसिफोरखौबोसो सनमान खालामनो रोङा